যতন হামবাই যারা যারা সোশ্যাল মিডিয়া নাইতংনাই রক তাই চিনি TIPRASA বসং যতন হামবাই आं दिनै कक्थाया थाइनै साना मुसुमाखे चिनि बिजय देबबर्मा ब बुबाग्रानि मुंगै जे थाइजा थाइनै कक hamya samani aboni ব্যাপারে आं साना हनै दिनै अ भिडिअ मा खायसिओ नोंनि मुं बिजय देबबर्मा ना नों बोसुक जरतले बिजय खायमानखाबा TIPRASA नि बागै बोसुक जरते नों बिजय थाइ उन्नति खायमानखा नों साइसुं खायमाया बुनि बागैबा hamya तो सारि नों बुबाग्रानो जे hamya साओ नरक तामनाय पार्टी हाबनाफोर TIPRASA थांचा खायनाफोर बिनारो थांगो हनै नरक आफोर भोट बैंक नि बागै थांगो नरक बन फुनुगै भोट तेबो गोबांखाय माननानै ताइ बाचाना बागै थांगो ताइ नों बन hamya साइबा तामनि बागै कायतन नों खमासान नों kaham kok कुबै कक सामा थाङा नों कायतन खमासान ना नांगिया नों खाय सिया बुका बरते गोसोरै दिनै TIPRASA बसंनि बागै साक थारै काम खाय तंग जागाव नों तामनि बागै बादा खाया नाङार निनि आरो बादा खायनि कुनु दरकार करै जों बरक जों TIPRASA बसं जों साइमानो साबो kaham खाय साबा hamya खाय जों बताबुक यासि पास्ता बाय माइ तामनाय माइ खसाइसाव नों साना नायगिया जों नायखाया जों CPM नि यागनि कागना CPM यागनि जों या कागना बागै जों तामनाय IPF टिबो खायनायखाया इदानिं BJP बो मा खायखाया ताम कारणे मा खायखाया BJP हांखाय आबनि कारणबो साइ खोनारिवन जे जुट हने बासा लायखाया विधानसभा ताबुक ST एरियाव BJP बासाव नोंगारो जुट अंगै नोंगारो प्रार्थी सिरिमेया ब IPF दिना हामजाक पानो ताम खानिसा ब BJP न मारिसिने भोट नोंगारो इनि प्रार्थी सिरिमेया नों IPF दिना हामजाक पानो जखनते जुट सरकार जिति थांगा तामंखा सिनि TIPRASA बसंनि बिसिनि डिवाइड एंड रूल थांगा ए ब BJP जे खायो बन महै सामुरि मंगलाक महै लोन रि मंगलाक ब IPF टिसे खायो म BJP एरिया ब लोन माया ब महै सामुं माया तामनो उन्नति खाबा दिनै साक थारै TIPRASA बसंनि hamya साया दुख नुखानसे बुबाग्रा थांगा आगुयै दंगो नों बन तांगै महैके बरकनो बरक बाय डिवाइड खालायो बिनि बिरुद्धे बरकनो बासारि ना नाय ताइ बरक जतन यासि पास्ता माइ खसाइसाव बरक जतन सिउ नोंहाय सियाया नोंहाय कायतनि कक सावै जों अनेक बरक नुखा अनन्त तामखा कायतनि कक सामां सामा बोसानि समान बोसागो बोरैनो तलांगै गुवाव थांगो फटो बुजागो बुमाबाय तंग बोसाबाय तंग नों ताइ कायतन र माबसानि तंग लासिया बुबाग्रानि मुंति सानानि निन महै कक साना अधिकार करै जदिन नों आंबाय कक साना मुसं हांगाय डिवाइड फाइमानो आनि इनबॉक्स ति फादि इनबॉक्स ति फाइ आमे कक सापाजि आं नन पर्सनली आनि फोन नम्बर इवानो नोंगा सिया बुका बरा ताइ करै निने सोशल मीडिया जे सामानि निना सोशल मीडिया जे सामानि आबना कक न तिसाइनारि ताइ बुबाग्रान थानि खमा सान्दि आसुनानि कक हामबाय।